बेबस्था लागोन सार जे गामियाव मैदेर फैदों हाग्रानि आच्छा मैदेराथ' जेनेबा बे हाग्राबो खाथि एसे खुब बेसे बेनिफ्राय 10 किल'मिटारल' जागोन हाग्राया आरो हाग्रायाव खुब दा जानायनि अभाब आरो बिसेसकै बिसोरो माने जाय आदारा गावसोरनि थाखाय प्रटिन बेफोरखौ नागिर जानो सेस्था खालामो दा माइनि बोथोर हिसाबै बै दा खिलिहांनाय माइनि बे बिजौखौ जानो बिसोरो खुब मोजां मोनो खुब सम्भब जायनि थाखाय बिसोरो फ्राय गामि एरियायाव बिसोर फैबाय थानो नागिरो आरो दा जिनो हक फैबाय जोंथ' आरो बे जुनाद बुस्थु आरो बिराद गिदिर बियो जोबोद बोलोगोरा जों बेखौ होनानै आरो होखारनानै जोङो हरखाब बेबायदि होहरनो हाया बेखायनो जोंहा मोनसे प्रट'कल दं डिपार्टमेन्टेलि जोङो मोनसे सिस्टेमनि गेजेरजों थांगोन जों जिहेतु सानाव फैदों सानाव जोङो बेंनानै दोनगोन सानसे बेनिफ्राय मोनायाव जोङो बेखौ लासैनो हगार हरनायनि बेबस्थाखौ खालामगोन गोजौ लेभेलनिफ्रायबो बेनि इन्सट्राक्सन आरो जों सिस्टेमानो बेनोखा जिहेतु जों बेखौनो बेबस्था लागोन आरो सार गामि ओनसोलाव दासान्दि बिराद मैदेर फैगासिनो बे चिराङावल' नङा उदालगुरि बाक्सायावबो बिनि थाखाय माबा मोनसे बेबस्था दं नामा बेनि थाखाय जोङो सिन्था खालामदों जिहेतु मोनसे जोंनि जेसेबांनाखि गोदो फरेस्ट दंमोन बियो फ्राय एसे जेरैबायदि बिबांनि जुनादनो फरेस्ट नांगौमोन बे बिबाङाव फरेस्टआ दिनैहाय गैला आरो जाग्रा आदारनि खुब अभाब जाहैबाय दा बेखायनो जोङो नैबे गोदान मोनसे जेनेरेसनाव गोदान मोनसे सिन्था धारनाजों दानि जों फरेस्टआ जाय आदारखौ जुनारफ्रा जायो बैफोर आदारफोरखौ जोङो दा हाग्रायाव रिप्लेन्टेसन खालामनो थाखाय प्लान लागासिनो दं ओरैनो मा माखौ आदार जायो जेमन जोङो जेनेबा थाइगिर बिफां खान्थाल बिफां जाय आदारफोरखौ बियो खुब जानानै मोजां मोनो बेनिफ्राय बै मोनसे आदुमब्रा बिफां बिनि बिलाइखौबो जायो फिथाइखौबो जायो बेफोर गासैखौबो जोङो गायजोबनो थाखाय प्लान लादों आरो बे गामियाव साबसे खहा जाखोनो देहानि मा जाखो दिनैहायथ' खहा जायासै इसोरनि अननायाव सानै इनजुर जादों बेनि थाखाय रिहाबिलिटेसननि थाखाय आं बेबस्था खालामगासिनो दङ नै फर्म फिल आप खालामबाय बे उइदिन माने 2-3 मासनि गेजेराव बिसोर रिहाबिलिटेसननि थाखाय थोजासे नङाबाबो एसे बिबांनि बिसोरो ट्रिटमेन्टनि थाखाय हेफाजाब मोनगोन सरकारनिफ्राय दा मोनायाव फैबावनो हागौ बेनि थाखाय माबा मोनसे दा मोनायाव फैबावनो हागौ बेनि थाखाय जोङो दा मोनासिम थागोन दा मोनायाव बेलासि मोना जोङो बेहाय एथम गावनानै एसे साइड हगार हरगोन बिसोरनो जोङो माइ दैनि थाखायबो जोङो माइयाव हरावबो जोङो डिउटि नेनांबाय थायो दा माइयाबो जायै जालांजोबबाय आरो फैनानै आंथ' डिउटि थाबाय थायो दिनै हरावबो डिउटि थादों जोङो मानसिया ओरै दैलामजों आइ नदीजों जोङो गासिबो थाजोबो बेंनानै दा बोरै फैनानै ओरैबो गामिजों हाबफैनानै ओरै आदार जायै जानानै जोंनि बे न' खाथियावनो थादों बे न' खाथियाव थाबाय नालाय जोङो बेखौ माने न'निफ्राय एसे साइडआव होहरनो होननानै होहरदोंमोन होहरनायावनो बे सानैया जोंना गाख्लोजादों आरो सासेया बे जोंहा 7-8आव फरायो बेबो माने हमनानै गारहरजादों दाथ' बिसोर आघात जानानै दङ दाथ' गरिबथार मानसिया गैया खामला हाजिरा मावनानै जायो बे नामा माबा होनो सहदेब बेथ' माने बे क्लास 8आव फरायनाया मिलन होनो बिफाया बेनि जानाया मा नाममोनलाय फुंजा होनो आरो दा बेथ' स्कुलाव थांनोथ' बे हामागुमै थांनो हानाय नंला आरो बियो बेथ' हामगोन ना हामा जों सिन्था धारना खालामलायगासिनो फैसाबो गैया जों रायजोआवबो फैसा हरनो हाया दा बेराफारसे जोङो बिसिनि न'खरनि मानसियाबो फैसा नागिरगासिनो दङ दा फैसाखौनो हरनो हाया दा जोङो बेबस्था खालामदों दा थुक्राझाराव सहैखो ना माखो दा जों बिनि थाखाय जोङो सारमोननाव एसे खावलायो बेनि थाखाय माबा बेबस्था लागोन नामा बेखौ जोङो रायजो राजाया माने मिजिंथियो देहानि मा खुनि जादों देहायावथ' जोङो नै आथिङाव गादों आरो सिनस्रियाव गानाय जादों दाथ' गैया मानसियानो रायज्लायनो रोङा बेराफारसे ओरै सासेयाबो सिङावनो गाजाखो ना बोरै खालामजाखो दा सिङानो बोरैबा गेद्दा जानानै दं सिरियास जानानै दं दा बेखौ मा खालामो दा डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा सारमोन सफैनो हाबाय बे सारमोनाथ' दिनै बेखौ होहरनायनि बेबस्था लायो लाया सारमोननि माबा बियो आं बेखिनिखौ बुंनानै सिगाङाव बेबायदि जाबाय थाबाय नामा सिगाङावबो नै स्कुलखौ जोंना दाख्लैबो सिफायलांदों आरो माइ जालांदों आरो बेराफारसे गय बायदिसिना सिफायलांगासिनो दङ आरो दाख्लैबो बै जोंहा आंनि न' खाथिनिनो नामा गजेन होनो
बिनिखौबो फिसालाखौ माने आथिङाव हमनानै बरनबायमोन भाग्य मोजां खारग'नो हादों बिराद मोजांनि बाथ्रा दा बिनिफ्राय आरो बै खनायावबो आरो जा न'खौनो सिफायलांदों दा बे होनाय जायाखै जों रायजोआल' माबानानै दङ ओमफ्राय दा बेना न'आबो सिफायजोबजादों आरो